दिनै गबिन्द सारनि मावनाया बांसिन बिनि थाखाय आङो बे इउपिपिएलखौनो आङो सापर्ट खालामो आरो इउपिपिएलआ मोजां खामानि मावग्रा दिनै जोङो जोंनि लामा गंखङाव मोनसेबो लामा गैला हाब्रु गानांगौ बेबायदि गैला जोङो ओरैबायदि डेभेलप जाबाय बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो जों बे प्रमद बर' सारखौनो जोङो जोंनि देहा मोदोम बेगें थै गासैयावबो जोङो इउपिपिएल होननानै जों साननानै लायो आरो फैगासिनो दङ बिटिसि बिसायख'थि आरो बिसायख'थिखौ लानानै दिनैनि सानाव माखासे राजखान्थियारि हान्जाफोरा दिनै गावबा गावनि बे हान्जाखौ गोहोनि जिथु बारायनाय बे बारायनाया दिनैनि सानाव सोलिगासिनो दङ थाद'नाय गैयालासे खुलुमबाय नैबे समाव दं आङो 38 नं बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय नैबे सान्तिपुर बिसिडिसिआव आरो जों दिनै बेयाव मोनसे आयदाफारि लानानै फैदों बे जाहैबाय रायजोफोरनि उदां फिननाय दिनैनि सानाव रायजोफोरा माबायदि सरकार खुंनायखौ दिनै बिटिसिआव लुबैयो आरो सोरबायदि बिजाथिया दिनै ओनसोलनि जौगालु खामानि मावगोन दा नैबे समाव आंजों लोगोसे दङ जिथु आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायदों बेयाव मोनथाम प्राइमारिनि दिनै रायजो राजाफ्रा बेयाव थुबुर जानानै दङ जों फारियै बुंनांगोन जिथु बेयाव अदला प्राइमारिजों लोगोसे बेयाव दङ बरला प्राइमारि आरो बेजों लोगोसे दङ नैबे सान्तिपुर प्राइमारि आरो बिथांमोननिफ्रायनो जों दिनै बेयाव मोनसे गेवलां जिथु सावराय जथुम बेयाव जों लानानै फैदों आरो जों बिथांमोननिफ्रायनो जों दिनैनि सानाव मिथिनो नाजागोन दि फैगौ बिसायख'थिखौ लानानै बिथांमोना माबायदि साखाफारा आरो माबायदि बिजाथिखौ बिथांमोना लुबैयो आसा बिसायख'थिया फैगासिनो दङ नोंथांमोना दिनै रायजो हिसाबै माबायदि साखाफारा रायजो हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो जे रायजो हिसाबै सबनिसाय एक्टिभलि खामानि मावग्रा आरो स्पिडआव खामानि मावनाय गबिन्द सार बसुमतारीखौ जोंनो नांगौ आচ্ছা आं मिथिनो नाजाबावनो नैबाव जिथु बेयाव बरलानिबो दङ आरो बिथांमोना जिथु फैगौ बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोना बरला प्राइमारि हिसाबै माबायदि साखाफारा खुलुमबाय बड'सा निउस नोंथांनिसिम फैबाय थानाय समाव जोंहा जिथु सेप्तेम्बराव जानो गोनां जिथु बिसायख'थि बिटिसिनि बेवहाय जों बुंनो थाङोब्ला जोंनि बरला हिसाबै जों साखाफारा जानानै दङ बेसेबां साखाफारा जादों जों 100आव 99%आ जों साखाफारा आচ্ছা হয় बरला प्राइमारिया दिनैनि सानाव 99% दिनै बिथांमोना बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जानानै दङ आरो आं मिथिबावनो थोंजोङै थांगोन जिथु बरला जि अदला प्राइमारिनि बिथांमोनाबो आंजों लोगोसे दङ बेयाव माबोरै नोंथांमोना बरला प्राइमारि अदला प्राइमारि हिसाबै जोंहा साखाफारा प्राय 99% दा बे माबा इउपिपिएलखौ जों जुदान होगोन नाथाय आं सासे एकदम साधारन सासे मेम्बार खिन्थु इउपिपिएलनि जिथु कार्यकलाप इउपिपिएलनि जिथु कार्यकलाप जिथु समरकार कार्य बे समरकार कार्यआव रावबो ओरैनो थानाय नङा गासैबो दले बले भुरगोन थारमाने नोंथांमोना दिनै सानाव जांजिखाफ्राबाय তারপরে অদলা অঞ্চল থাকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী এই গরিব পরিচয় যে আমি ইউপিএল ভোট দিব আর ইউপিএল ভোট দেওয়া জড়িত করিম আর এই শান্তি চুক্তি বলে আমি মানিছি এই শান্তি চুক্তি কারণে আমি জড়িত করে ফেলে मिथिनो नोंथांजों दसे उनाव मिथिगोन आङो हय नंगौ बे समाव मोनथामबो प्राइमारिनि जिथु रायजो राजाफोर दङ दिनै बिटिसि जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै बिथांमोना दिनैनि सानाव साखाफारा जाबाय आरो आं बेयाव माखासे सोंथि लानानै फैदों आरो बे सोंथिनि आङो जिथु बेयाव थानाय जि मोनथाम प्राइमारि बे मोनथाम प्राइमारिनिबो रायजो राजाफोरनिफ्राय आं बेयाव मिथिगोन आं सेथि सोंथिनि बिषयाव थांनो नागिरदों जिथु जि अदला प्राइमारिनिसिम जि बिटिआरआव सोरनि खुंथायखौ नोंथांमोना लुबैयो माबायदि सरकार जानायखौ नोंथांमोना अदला प्राइमारि हिसाबै बिटिसिआव लुबैदों जोंनिफ्रायथ' दानि जिथु गोदान सरकार बिटिआर सरकार जाय सरकारा सलायदों इउपिपिएल बिनि दैदेनगिरि जोंहा शिब प्रमद बर' बिथांनि दैदेननायानो जोबोद मोजां जादों बिनि मावनायानो 99%आ मोजांखा बेवहायनो जोङो दानि बे बिटिआर सरकाराव गोदान जिथु सरकारा सलायबाय थादों बे इउपिपिएल सरकारखौनो नांगौ आरो लोगोसे जोंनो जिबायदि मोननांगौ जोंनि एरियायाव बेफोर गासैखौबो जोंनो दानि बे गोदान सरकारानो होबाय थादों आरो मोनगासिनो दङ सिगांनि बारलांनाय जिथु सरकारमोन बिपिएफ सरकार बिथांमोनाथ' 17 बोसोर मावबाय बेसां 17 बोसोरावबो जोंनो जेबो फोरमानखौनो होनो हायाखै मावनायनि जेबो दिन्थिनो हाया खिन्थु दानि गोदान सरकार जानाय लोगो लोगो जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर'नि दैदेननाया जोंनो गामिखौ जौगानायनि लामायाव आरो सोरबा व्यक्तिखौ जौगानायनि लामायाव जोंखौ जेसां हायो बेसांनो हेफाजाब होदों आरो बेबायदिनो मावलांदों बिपिएफ दङ बिजेपि दङ कंग्रेस दङ आरो इउपिपिएल दङ नाथाय नोंथांमोना दिनैनि सानाव इउपिपिएलखौ अदला प्राइमारि हिसाबै बजबदों नाथाय बिपिएफ आरो बिजेपि बा कंग्रेस बा अन्य दोलोखौ नोंथांमोना मानि थाखाय बजबाखै बड'सा निउसखौ आं हामबाय होनदों बे बिपिएफखौ मानो जों मोजां मोना मानो होनब्ला बे बिपिएफआ जोंनि थाखाय जेबो खामानि मावासै आंनि अदला प्राइमारियाव जोंनि गामिनिफ्रायनो
BPF-नि लिडारफोरा गोबां दोङोमोन जोंनि गोबां लिडार थाब्लाबो जोंनो खामानिखौ मावनानै होनो हायाखै बिनि थाखाय आं BPF-खौ मोजां मोना जोंहा नै गबिन्द सारा जोंनि थाखाय मोजां खामानि मावनायनि थाखाय जों गबिन्द UPPL-खौनो जों सापर्ट खालामो बेसांखौनो बेसेबां आसा दंबावो आरो प्रमद बर'नि सायाव जों आरो मोनबावगोन होननानै आसा खालामबावदों आरो मोनखागोन 100% जोंनो होखागोन जिबायदि खामानि जानांगौ रेसिय' मिलायोब्ला बै थांनाय सरकारनि साय रेसिय'खौ मिलायोब्ला दिनैनि तारिखाव दिनै गबिन्द सारनि मावनाया बांसिन बिनि थाखाय आङो बे UPPL-खौनो आङो सापर्ट खालामो आरो UPPL-आ मोजां खामानि मावग्रा किसुमाना बुंनो हागौ मिसुलिया होननानै बुंदों खिन्थु जों बे UPPL-आव हाबनानै जोङो मिसुलियाखौ जों नुवाखै मोजां खामानिखौ मावनायनि थाखाय जोङो UPPL-खौनो सापर्ट खालामो। साबायखर थाबाय नोंथांनिसिम आं सान्तिपुरनिसिम थांनि जितु सान्तिपुरनिबो दङ बेयाव गोबां रायजो राजाफोर आच्चा थांनाय 17 बोसोरनि सरकार आरो दायो सोलिफु जि प्रमद बर' दैदेननाय सरकारनि फारागथिया मा नुदों नोंथांमोना सान्तिपुर प्राइमारि हिसाबै? खुलुमबाय गिबियावनो आंनि थोरोबनिफ्राय आंनि साननायनिफ्राय 17 बोसोर आरो 4 बोसोर बहुद डिफारेन्सआव दङ मानो होनोब्ला बिथांमोना 17 बोसोरखौ सलायबाय खिन्थु बिथांमोननि 17 बोसोर सलायनायखौ मा जोंनि प्रमद बर' सरकारा 4 बोसोरावनो बिथांमोननि माबाखौ माने माइनास खालामबाय माने बिथांमोना माने जिर'आव थांबाय माने 4 बोसोरजों 17 बोसोर बेसेबां डिफारेन्स दं जोङो बेबायदि 4 बोसोराव बेबायदि डेभलपमेन्टखौ मोन्दों डेभलपमेन्ट होनना बुङोब्ला माने जोङो माने दिनै जोङो जोंनि लामा गंखङाव मोनसेबो लामा गैला हाब्रु गानांगौ बेबायदि गैला जोङो ओरैबायदि डेभलप जाबाय बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो जोंनि बे प्रमद बर' सारखौनो जोङो जोंनि देहा मोदोम बेगें थै गासैयावबो जोङो UPPL होननानै जों साननानै लायो आरो बेखौनो आंनिफ्राय आंनो हास्थायनाय नेक्स्टआवबो जों बे प्रमद बर'खौनो जों देरहानो थाखाय जों बेबायदि जानजि खाफ्रानानै दङ। मा मावदों नोंथांमोननि बियाबाव प्रमद बर'आ? प्रमद बर'आ जोंनिथिं मावनाय हिसाबैब्ला जोङो गोदो जोङो BPF-नि समाव जोङो MGN रेगाजोंल' जों नुयोमोन फिल्ड खोनाय माबा खोनाय बेबायदि लामा गांखं बिदि मावनाय नुवामोन खिन्थु नैबे 4 बोसोराव जों ओरैबायदि CC ब्लक मोनबाय जेरैबो माने जों हाब्रु गानांगौनि बेबायदि लामायानो गैला बेनिखायनो जों सानो जोंहा गारि थांलाय फैलाय बेबायदिबो बिराद सुबिदा जाबाय डाक्टरनि थाखायबो जोंहा थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा जाबाय बेबायदि जों सुबिदाखौ मोननानै जोंनो मा नांगौ जेनेबा बेखौ नुसेयावबो बिथांमोनादि जौगानाय गैया होनना बुङोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ भाखा गैया बिथांमोना सानो जानांगौ गावसोरो जौजों बेदरजों मोनजाब्लाल' बेखौ जौगानाय सानो खिन्थु जोंनि प्रमद बर' सरकारनि साननाय बियो बहुद आलादा जोंनि UPPL सरकारनि साननाया बहुद आलादा जोंनिया मा समाजा जौगानांगोन आरो बेक्तिया जौगानांगोन जोङो गासैबो जौगानांगोन बेखौसो बुङो जोङो जौगानाय। नंगौ बे समाव बरलानिसिम थांनो नाजानि आङो जितु बरलानि जितु रायजो राजाफोर बेयाव आंजों लोगोसे दङ आरो आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजायो थांनाय बिसायख'थियाव जितु रादाय होनाय प्रमद बर' सरकारा दिनैनि सानाव लाइमोनफोरनि थाखाय मा मावदों? थांनाय बिसायख'थियाव जि खोथा प्रमद सारा होलांनायमोन बा बुंलांदोंमोन दा बे हिसाबै जों नायनो थाङोब्ला लाइमोनफोरनि सायाव एक्सुवेलि जोङो थांनाय 17 बोसोराव लाइमोनफोरनि सायाव जि खामानि मावनांगौमोन बेखौ मावनो हायासै दा नैबे फैबाय थानाय दा बर्तमान रानिं सरकार प्रमद सारनि दैदेननायाव चिफ सुपार 50 मिशन बेखौ बिनि नाजानायनि गेजेरजों दिनैनि जोंनि लाइमोनफोरखौ सोरखौबा UPSC नेट NIT बेफोरबायदि माने कचिं खालामनायाव माने बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो दा बेफोरबायदिनो आरो फैबाय थानाय समफोरावबो जों जाहाथे माने थांनाय बावैसो नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ थांनाय बावैसो जि नैबे मासनि एसे सिगाङावनो जोंहा फोरोंगिरिनि माने एपइन्टमेन्ट होना थांबाय आरो नै फैबाय थानाय दानसेनि गेजेरावनो LP आरो ME सेक्सननिबो माने फोरोंगिरिफोरखौ माने होनो थांगासिनो। बेयावथ' लाइमोनफोरनि अनगायै गुबुन जिथु हाबा जानायफ्राबो मोनदों नोंथांखौ आं सोंदों बिखेक लाइमोनफोरनि थाखाय प्रमद बर' सरकारा मा मावदों दिनैनि सानाव? लाइमोनफोरनि बेलायाव मा मावदों होनना बुङोब्ला बेनो बायदिसिना माने सुबिदाफोरखौ हमना ला आं बेखौनो बुंखाबाय UPSC ACS बायदिसिना एग्जामनि बेलायाव बिथाङा माने सहस खालामना होदो दा बेखौनो जों बुंनांगोन दि थांनाय समाव जों बेफोरखौ जोङो मा होनना बुङो जों बेफोरखौ सुबिदा मोनाखैमोन दा नैबे दा बर्तमान सरकारनि बेलायाव जों जा सुबिदा मोनदों बेनो बहुद धन्यबाद आरो खेला दुलानि बेलायावबो बायदिसिना दिनैनि दिनाव थांनाय समफोराव जों खेला दुला बिदि नुवाखैमोन दिनै VCDC लेभेलाव जिथु मा होनना बुंगोन बेखौ CM काप बेखौबो फाथिनो हादो दा बे हिसाबै बेयाव जोंहा मा जादों किसुमान जोंनि गामियारि ओनसोलफोराव खायसे माने फिल्डफोराव बल गेलेनानै खेला दुला खालामनानै मा जायो गावनि रोंगौथिखौ देखायनो हायामोन
दिनै मा जादों गेलेनायनि गेजेरजों मा जादों बै VCDC लेभेलाव गेलेहोनानै समष्टि लेभेलाव लांदो दा समष्टि लेभेलाव लांनानै जिल्ला लेभेलाव लांनो हादो दा बे हिसाबै जोङो गोग्गानाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो बे आरो आदसा बिखेक आं नैबे समाव अब्लासिम थांबावनो नाजानि जिथु बेयाव आबादारिफोरनि थाखाय प्रमद बर' गभर्नमेन्ट आरो थांनाय जिथु BPF गभर्नमेन्टनि दिनाव मा मावदों बिखेक फार्मार সকলৰ কাৰণে যোৱাবাৰৰ চৰকাৰ আৰু এইটো যিটো ৰুলিং চৰকাৰ এই ক্ষেত্ৰত আপুনি কি প্ৰথমতে মই বড়োচা নিউজলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ মই গোৰ্খা যিহেতুকে মই গোৰ্খাতে ক'ব নেপালী ভাষাতে ক'ব ধৰিছোঁ চাওক আগৰ 17 বছৰ কাৰ্যকালত যিখিনি আমি দেখিবলৈ পোৱা নাছিলোঁ যিখিনি উন্নতি হোৱা নাছিল এই 4.5 বছৰ কালত সম্পূৰ্ণ উন্নতি হোৱা আমি দেখা পাইছোঁ কাৰণ গাঁৱে ভূঞে ৰাস্তা ঘাট পদূলি এইবিলাকৰ পৰা লৈ বিভিন্ন খেলা ধূলা ভিজন ডকুমেণ্টছ তাৰ পৰা আমি বিটিআৰ বহা থকা সম্পূৰ্ণ 26টা জনগোষ্ঠীয়ে উন্নতি হ'ব পাৰিছে লগতে মাটিৰ সমস্যা ভূমিৰ সমস্যাবিলাকো সমাধান হৈ আহিছে আৰু লগতে সুপাৰ 50 তাত আমাৰ সকলোৱে বিটিআৰ থকা সকলো জনগোষ্ঠীয়ে সুপাৰ 50 ফ্ৰী কোচিং APSC UPSCৰ কাৰণে সেই সুবিধাটো পাইছে বিশেষ ফাৰ্মাৰবিলাকৰ কাৰণে কি কৰিছে খেতিয়কবিলাকৰ কাৰণে চাওক খেতিয়কৰ কাৰণে আজি বিভিন্ন ধৰণৰ বৰিঙৰ সমস্যাবিলাক হ'ল বিভিন্ন যিবিলাক উন্নত মানৰ খেতি মানে স্মল টিগ্ৰচাৰ বুলি কয় তেওঁলোকে যিবিলাক 10 বছৰ 15 বছৰ এইবিলাকৰ হ'ল ট্ৰেক্টৰৰ সুবিধা হ'ল বৰিঙৰ সুবিধা এইবিলাক সম্পূৰ্ণ মানে প্ৰদান কৰিছে হয় नंगौ आं बे समाव मिथिनो आरो जों बुंनांगोन जितु आं बे समाव दङ 38 दङ भैरबकुन्द बियाबाव आरो बे बियाबनि जितु दानि जितु सोलिफु बिजाथि बे जादों मोनसे समनि जितु आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामबोनाय हारिनि थाखाय बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो दिनैनि सानाव बिथाङानो जितु भैरबकुन्दनि जितु बे रायजो राजाफोरनि थाखाय दिनै बेयाव ओंखारबोदों जेंना सुस्रांनो थाखाय आरो जों बुंनांगोन बिथाङा सासे जि बिटिआरनि लेङाइ खुंगिरि आरो बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजाबावगोन जितु सान्तिपुरनि बेयाव आंजों लोगोसे दङ आं बिथांमोननिफ्राय नाजागोन जितु फैबाय थानाय समाव नैबे 38 नं भैरबकुन्द बियाबाव नोंथांमोना माबादि बिजाथिखौ लुबैयो ना नैबे जितु थाखानाय बिजाथिखौनो लुबैयो ना नोंथांमोना गोदान बिजाथि लुबैयो बे बिथिङाव मा बुंगोन बे बिथिङाव जोङो थाखानाय बिजाथिखौनो जों लुगैयो मान गोनां गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ जों लुगैयो मानो होनब्ला थांनाय 2020 निफ्राय 21 सिम जों COVID-19 मोनदोंमोन आरो 20 22 24 बोसोरथामाव जोङो माने जोबोर माने डेभेलपमेन्ट खामानिखौ जों नुनो मोन्दों आरो जाय सरकारफ्रा गुबुन सरकारफ्रा 17 बोसोरसिम जेबो खामानि मावनो हायाखैमोन नाथाय बोसोरथामावनो 5 बोसोर होनब्ला गोरोन्थि जागोन भुल जागोन बोसोरथामल'सो जों समखौ मोन्दों UPPLआ दा बेखायनो माने गोबां माने गामियाव जोंनि भैरबकुन्द समष्टियाव माने ओरैबायदि गैया जे मोनसेबो सुबा मोनसेबो गामियाव जे मोनसेबो स्किम मोनि बेबायदि स्किम खोनायाखै जोङो आरो जागासिनो दङ आरो बेबायदियैनो लामा दब्रा स्कुल रिपेयारिं ओमफ्राय कमिउनिटि टयलेट ओमफ्राय सुपार 50 मिशन गेलेनाय बादायलायनाय अनेकथा माने बिटिआर सरकाराव बेफोरो जागासिनो दङ बेखायनो जों हास्थायो जोंनि गबिन्द सारखौ आरो गोबां बोसोरथामनि गेजेरावनो जोबोद खामानि मावनो हानायखाय आरो गबिन्द सार बायदि माने सोर गुबुना मावनो हागोन होननानै जों फोथायनाय गैथ'आ आरो जोंनो गबिन्द सारखौनो नांफिनगौ होननानै जों सानो हास्थायो जोङो आदसा बेयाव जों नुदों जितु बेयाव BJPनिबो जितु केन्डिडेट बेयाव थांगासिनो दङ आरो बे समाव मोनसे समनि जि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङाबो बे जितु नैबे फैबाय थानाय जि बिसायख'थि बिथाङाबो बेयाव बाहागो लागोनखौ जों खोनानो मोननाय जादों बे बिथिङाव नोंथाङा दिनै गबिन्दखौ सेलेक्सन खालामदों बा नोंथाङा सायख'दों जि UPPLनिफ्राय गबिन्दनो टिकेट होनांगौ आरो गबिन्दआ बेयाव जे बिजाथि हिसाबै गेलेनांगौ होननानै नाथाय बै जितु BPF आरो बा BJPनि जितु केन्डिडेट नोंथांमोना बिथांमोनखौ मानो नासय खालामदों दिनैनि सानाव बे खराव सिदा सिदायै बुंनो गोनांब्ला ओरैबायदि माने 17 बोसोर सासनाव रिहन दैमारि सार होनबाय रिहन दैमारि सारनि मोनसेबो प्रुफ गैया दि बेखौ आं बानायनाय होननो आरो BJPनियाथ' आरो बिसोरनियाथ' आरो सिं सिंसो एरनाय रिहन दैमारियाथ' नोंथांमोननियाव दैनि समस्याखौ समाधान खालामनानै होदों होननानै जों गोबां खोनाबोदों बिनि दैनि समस्या बनाया जों बे समाव स्कुलसो फरायनायमोन जों बोरायलायफ्रामबाय बिनि दैया साक्सेस जायासै गबिन्द माबायदि गबिन्द सारनियाव जोंनि माबायाव JJM स्किम बिटिआर सरकारनिफ्राय फैदों जोङो हयथ' सोरबा डक्टर निल बिसोरनिफ्राय जोङो जोंनि गामियावनो जोङो मोनब्रै सुबा बेलेग बेलेग एरियायाव जोङो मोनब्रै मोननो हादों आरो BCDCआव सान्तिपुर प्राइमारि हिसाबै गोबां आं खोनादों 15टा नामा JJM स्किम जादों होननानै आरो बिसोर दासिमबो दै लोंबाय थादों होननानै आं मिथिनो मोनो मा आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै जितु गबिन्दनि सायाव नोंथांमोना गबिन्द साराथ' साक्सेस पुरा मानसिफोरा पुरा साखाफारा जादों UPPLनि मानसिफ्रा खामानि मावगासिनो दङ भट कमिटि बानायदों थाबायदों आरो प्रग्राम लागासिनो दङ बेखाय जे गबिन्द सार हारिगोन बिनि कुनु ओंथि गैया
सासे आबादारि आंजों लोगोसे दङ बेयाव सान्तिपुरनिफ्राय आरो आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजानाय जिथु नोंथांमोननि प्राइमारियाव एज ए नैबे जिथु सोलिफु सरकार गबिन्द बसुमतारीनि सरकार आरो बेजों लोगोसे प्रमद बर'नि सरकार बे सरकारनि दिनाव नोंथांमोननि प्राइमारियाव आबादारि बिथिङाव माबायदि जौगानाय फैदों? गिबि सेन्टारावनो बड'सा निउसनिसिम साबायखर बावनाय थाबाय। बे आबादारिनि बिसय बा आबादारिनि सोमोन्दै नोंथाङा जे सोंबाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंबो सासे आबादारि हिसाबै आबाद मावग्रा हिसाबै आं बेखौनो बुंगोन थांनाय 17 बोसोराव जिथु BPF सरकारा सलायबाय थादोंमोन बेयाव कुनु आबादारिफोरनि थाखाय माबा मोनसे अनुदान बा माबा मोनसे होनांगौ आबादारिफोरखौ जोङो समानहै माने डेभेलप खालामना लांनांगौ बिनि खोथा बाथ्रा जोङो खोनानो मोनाखैमोन आरो जों मिथिबोफेराखिसै। खिन्थु दानि जिथु सोलिबाय थानाय सरकार बे सरकारा एकदम सेथि प्रायरिटि होदों जोंनि आबादारिफोरखौ। खारन आबादारिफोर गैयाब्ला दिनैनि थारिखआव जोंनि गासै माबाफ्रानो फैलार। दिनै आबादारिफ्रा जिखिनि आबाद थिखांदों जिखिनि माइ गायदों जिखिनि आबादफोरखौ बिथांमोना तैयार खालामदों बेखौ सरकारा नुबाय थादों आरो सरकारा बेखौ प्रायरिटि होनाया बेनो जे आबादारिफोरा गासै बिथिङाव माने जौगानांगौ। आरो दिनैनि थारिखआव दानि सोलिफु सरकारा आं खोनादों जोंनि भैरबखुन्द बियाबनि सिङाव गासै 10टा 10टा माने फार्मार सेल माने गठन खालामना होदों जायखौ बुंदों FPC फार्मार प्रडिउसार कम्पानि। जाहाथे बे कम्पानिनि गेजेरजों सरकारनिफ्राय माबा मोनसे आदाय खालामनो हायो नामा आरो बे निर्देशखौ अलरेडि जोंनि BTC गभर्नमेन्टआ होदों। दा होनायनि थाखाय दिनै बे फार्मार सेलखौ दादों आरो बे फार्मार सेलनि गेजेरजोंनो दिनै बबेबा ग्रुपनो ट्रेक्टर होदों बबेबा ग्रुपनो बेबायदि डायरि फार्म होदों बबेबा ग्रुपनो बेबायदि डाइरेक्टहै माने एकालिन हिसाबै रांनि अनसुंथाइ होदों। दा बे हिसाबै आबादारिफोरखौ आं सानो जोंनि दानि सोलिफुनाय गभर्नमेन्टआ माने 100% माने मदद होदों। थांनाय सरकारनि दिनावबोथ' ट्रेक्टर बेबायदि आबादारिफोरनो राननानै होनाय जादोंमोन आरो गोबां सुबिदाफोर बानायनानै होनाय जादोंमोन। दा नोंथांमोननियाव मोनाखै नामा नोंथांमोना? दा आं सान्तिपुरनि सासे भटार्स हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो सान्तिपुर हिसाबैथ' आङो माने थांनाय सरकाराव बबेबा ग्रुपआ ट्रेक्टर मोन्दोंनो बबेबा ग्रुपआ माबा मोन्दोंनो आं बेखौ खोनायाखिसै थारमाने। आरो हयथ' जोंनिल' नङा गुबुनावबो हयथ' बिदिनो जादोंदां आरो। दा जायनि जाहोनाव दिनै जोंनि BTC गभर्नमेन्टआ FPC जायखौ बुंदों फार्मार प्रडिउसार कम्पानि दिनै दानानै होनो गोनां जादों। बै समावनो जुदि बिथांमोना बे बुस्थुखौ खालामनायमोनब्ला दिनै आबादारिफ्राबो जथेस्थ' माने डेभेलप जागौमोन। दिनै डेभेलप जायैनि खारना बेनो थांनाय गभर्नमेन्टआव थांनाय माने BTC गभर्नमेन्ट जिथु BPF बिथांमोना आबादारिफोरखौ माने नोजोर होबोआखिसै आरो। दा बिनिखायनो दिनै आबादारि हिसाबै दिनैनि थारिखआव जोङो बेस्ट खामानि मावदों होनना बुङोब्ला आबादारिफोरनि थाखाय नैबे सोलिबाय थानाय जिथु UPPL गभर्नमेन्ट बिथांमोना आबादारिफोरखौ फार्स्ट प्रायरिटि होदों होननानै आं सानो आरो। गिबि प्रायरिटि हिसाबै नोंथाङा मा नुदों प्रमद बर' सरकारनि दिनाव जिथु आबादारिफोरनो नोंथाङा दा नाय आं बुंबायानो थादों FPC दानानै होदों जाय कम्पानि मोनसे बिराद गिदिर कम्पानि होननाय लोगो लोगो बेयाव गोबां रोखोमनि मुवा बायदिसिना माने प्रडाक्ट खालामनो हानाय मोनसे कम्पानि नङा होमबा? दिनै डायरि फार्म होदों 10टा 15टा बेबायदि जार्सि मोसौ होगासिनो दङ। मानो होदों? मोनसे प्रडाक्सन नांगौ BTCआव मोनसे प्रडाक्सन नांगौब्ला बे कम्पानि दानानै बे कम्पानिफोरनो माबा मोनसे होथारनांगोन नङा होमबा? दिनै बे डायरि फार्म बनायना होनाय लोगो लोगो अन्तत जुदि 10टा जार्सि जुदि BTC गभर्नमेन्टआ जुदि होदोंब्ला बा जोंबो मोननो थांगासिनो दङ मोनसे प्रडिउसार कम्पानि हिसाबै दा मासे जार्सि मोसौआ जुदि 20 लिटार जुदि दिनाव गाइखेर होयोब्ला होमबा 60 थाखा दामै 20 लिटाराव बेसेबां थांगासिनो दङ? 600 थाखा जोङो मोनगासिनो दङ ग्रुप हिसाबै। मासे मोसौनिफ्राय जों दिनाव 600 थाखा खामायदोंब्ला 10टा मोसौनिफ्राय होमबा जों बेसेबां खामायगोन? बे मोनसे आबादारिफोरनि थाखाय बिथांमोना माने आबादारिफोरखौ समानै जौगानायखौ लांनो थाखाय बिथांमोना बेखौ खालामगासिनो दङ आरो बिथांमोना खालामबाय थागोन आरो जोंबो आबादारि हिसाबै जों बेखौ हास्थायदों आरो ट्रेक्टरफोर जोङो होबाय थादों आरो ट्रेक्टरजों फार्मार प्रडिउसार कम्पानि हिसाबै अलरेडि जोंबो एप्लाइ खालामना दोनदों। जों आखाबादि बेखौ निस्सय जों मोनगोन आरो। हाय नंगौ आरो बे समाव आं मिथिनो नाजाबावगोन जिथु बेयाव दंफैयो जोंजों लोगोसे जिथु गुबुन हारिनिबो जिथु बेयाव रायजो राजाफ्रा दङ आरो आं बिथांमोननिफ्राय आं थोंजोङै मिथिनो नाजायो एज ए दादा एफ्লাই হওক আপনি जी रुलिंग गभर्नमेंट এটা BTC চলি আছে প্রমোদ বড়োর যিটো সরকার এই সরকারের দিন আপনাদের যিটো কাস্টর কারণে কমিউনিটির কারণে কি উন্নত হয়েছে? নমস্কাৰ বড়োচা নিউজলৈ মানে কাষ্টৰ কাৰণে হ'লে এতিয়া কাষ্টৰ মানে ক'বই নালাগে ইয়াতে চবেই জনগোষ্ঠী ইয়াতে ভালকৈ যেনেকৈ আগত মানে গোৰ্খা মানে আদিবাসী
মানে বহুত মানে সমস্যাৰ মাজত যুঁজি আছিল কিন্তু আজি এই সমস্যাবিলাকতো আমি কোনেও মানে ফেচ কৰা নাই আৰু যেনেকৈ আমাৰ চৰকাৰে কাম কৰি আছে ছুপাৰ 50 আমাৰ এই দাদাৰ ছোৱালী এদিনা ছুপাৰ 50 চিলেক্ট হৈ গ'ল আৰু এতিয়া স্কলাৰশ্বিপৰ কথা হৈ গ'ল মানে বহুত এনেকুৱা ধৰণৰ মানে ডেভেলপমেণ্টৰ কাম হৈছে যেনেকৈ আগৰ চৰকাৰে এইটো ভাবাই নাছিল মানে ইহঁতে মনতে নাছিল কিন্তু আজি এই চৰকাৰে কিন্তু এনেকুৱা স্কলাৰশ্বিপ ডেভেলপমেণ্ট ছুপাৰ 50 আহি পালে মোৰ দাদাৰ ছোৱালী এজনী চিলেক্ট হৈ গ'ল মোৰ বহুত ভাল লাগছে মানে এইটো আগৰ চৰকাৰে এইবিলাক ভাবাই নাছিল সিহঁতৰ মনতে নাছিলে এনেকৈ কাম কৰি হ'ব বুলি এইটো এতিয়া অহা টাইমততো আৰু আশাটো কি আমি পুৰে লাগিব চবে মানে আমাৰ জনগোষ্ঠী হৈ পেলাই লাগিব চৰকাৰক জিতাব লাগিব গোবিন্দ ছাৰক জিকাব লাগিব আৰু প্ৰমোদ ছাৰক জিকাব লাগিব এইটো হয় नंगौ आरो बे समाव दंबावो आंजों लोगोसे आं सासे राभा हारिनि जिथु रायजो बेयाव आंजों लोगोसे दंबावो आरो बिथांनिफ्रायबो आं मिथिनो नाजागोन जितु थोंजोङै एज ए আপনি राभा हिसाबै আপনি प्रमोद बर' सरकाৰৰ দিনত আপনি কি দেখুৱাই প্ৰথমে মই ৰাইজলৈ নমস্কাৰ জনাইছোঁ এতিয়া মই প্ৰথমে প্ৰত্যেক মানে ৰাজনৈতিক দলত লিখা থাকে যে সম অধিকাৰ সম মৰ্যাদা সম উন্নয়ন আৰু ঐক্য শান্তি কিন্তু বাকীকেইটা দলত খুব বেছি মানে তেনেকৈ দেখা পোৱা নাযায় আজি আমাৰ যিটো UPPL চৰকাৰ আহিছে এতিয়া মই সামগ্ৰিকভাৱে কেৱল সম উন্নয়ন বুলি ক'লেই নহয় গোটেই সামগ্ৰিকভাৱে যথেষ্টখিনি উন্নতি হৈছে আজি আমাৰ ৰাইজে কৈ আছে যে আজি 17 বছৰ কাল BPF দলে তেওঁলোকে ৰাইজক শাসন কৰিলে তাত কিমানখিনি উন্নতি হ'ল হোৱা নাই আজি ৰাইজে দেখিছে আৰু সেইকাৰণে ৰাইজে কৈ আছে মই ক'ব খোজোঁ তেওঁলোকে কৰিছে কিন্তু কৰিলেও তেওঁলোক যিমান কৰিব লাগিছিল 17 বছৰত সিমানখিনি হয়তো তেওঁলোকে কৰিব পৰা নাই আজি 4 বছৰত আজি যিমানখিনি উন্নতি হৈছে হয়তো তেওঁলোকে কৰিব পৰা নাই কিয় বুলি ক'লে সম উন্নয়ন কিয় হৈছে বুলি ক'ব পাৰিম যে আজি মই ৰাভা বড়ো নেপালী যিকোনো আদিবাসী আৰু সকলোৱে সমানে মানে উন্নতি পথত আগবাঢ়ি যাব পাৰিছে আৰু সমানভাৱে তেওঁলোকে সুবিধাখিনি পাইছে মই ক'ব বিচাৰিছোঁ যে কি প্ৰত্যেক ৰাইজত প্ৰত্যেক সমাজত যিকোনো ক্ষেত্ৰত সম উন্নতি হৈছে আজি চাবলৈ গ'লে গাঁৱে গাঁৱে চেন গ্ৰেভেল হৈছে ক'ৰবাত CC ব্লক হৈছে আৰু কোনো এখন ৰাইজৰ মানুহে বা কোনো এখন সমাজৰ মানুহে ৰাভা জাতিটোৰ কাৰণে বিশেষ ৰাভা জাতিটোৰ কাৰণে আজি প্ৰমোদ বড়ো গভৰ্ণমেণ্টে কি কাম কৰিছে এই ক্ষেত্ৰত আপুনি এইখিনিতে মই ক'ব বিচাৰিছোঁ আজি ৰাভা জাতিৰ কাৰণে আমাক যিমানখিনি তেওঁলোকে সহায় সুবিধা বা তেনেকৈ দিব লাগে ঠিক তেনেধৰণে তেওঁলোকে কৰি আছে মই এই সময়ত ক'ব বিচাৰিছোঁ আকৌ তেওঁলোকে আমাৰ ৰাভাৰ কাৰণে বহুতখিনি চিন্তা কৰি আছে ৰাভা জাতিৰ কাৰণে তেওঁলোকে কৰিব মই আশাবাদী আৰু ভৱিষ্যতেও আমাৰ ৰাভাখিনি সেইটোকে আশা কৰি আছে যে আমাৰ সকলো লগতে খোজ মিলাই যাবৰ কাৰণে আমাৰ ৰাভাখিনিকো তেনেকৈ সুবিধা দিব আৰু আমাৰ ৰাভা জাতিৰ উন্নয়নৰ কাৰণে তেওঁলোকে চিন্তা কৰিব হয় আহি থকা ইলেকশ্যনত মই যথেষ্টখিনি সাজু কিয়নো আজি মই 17 বছৰ কাল যিহেতু বেলেগ ৰাজনৈতিক দলে ৰাজত্ব কৰি আছিল এই 4 বছৰত আমি ৰাইজে কি পালোঁ সেইখিনি ৰাইজে বুজি পাইছে আৰু সেইখিনি বুজি পাই আমাৰ ৰাইজেও ওলাই আহিছে যে আজি আমাৰ UPPL চৰকাৰ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ চৰকাৰ বা আমাৰ গোবিন্দ বসুমতাৰীৰ চৰকাৰ কেনেকুৱা আমাক সমানভাৱে আগুৱাই লৈ গৈছে সেইখিনি সকলোৱে জানে সেইকাৰণে আমি সকলো ৰাইজে ইতিমধ্যে আমি সাজু হৈ আছোঁ হয় नंगौ आं बे समाव मिथिनो नाजाबावनि जितु बेयाव आदिबासि हारिनि बेयाव रायजो दङ आरो बिथांनिफ्रायबो आं मिथिनो नाजानि जितु थांनाय जितु 17 बोसोर आरो दानि जितु 4 खावसे बोसोराव दिनै बे सोलिफु सरकारा दिनै आदिबासि हारिनि थाखाय मा मावदों दादा आपनि एभेलायाव গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী আছে এটা এক সময়ত যিটো সংগ্ৰামী নেতা আছিল তেখেতে বিশেষ আদিবাসীৰ কাৰণে আজি এই 38 নং ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত গোবিন্দ বসুমতাৰী কি কাম কৰিছে সৰ্বপ্ৰথমে বড়োচা নিউজলৈ নমস্কাৰ জনাওঁ আজি 17 বছৰ কালত যিখিনি আমাৰ ভৈৰৱকুণ্ড 38 নম্বৰ ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত আমাৰ শান্তিপুৰ আণ্ডাৰত কৰামূৰ বাগান হয় 17 বছৰ কালত যিখিনি কাম হোৱা নাই সেইখিনি কাম 4টা বছৰত গোবিন্দ ছাৰে কৰোৱাই দেখাইছে আমাৰ চাংৰেলাত 75 লাখৰ চেনগ্ৰেভেল ৰাস্তা আৰু চাংৰেলাত 25 লাখৰ আঙনবাড়ী দিছে আৰু হিউম পাইপ কালভাৰ এটা দিছে
আৰু 5 লাখৰ দিছে আৰু বৰিংটো আমাৰ জেজেম বৰিং 5টা দিছে আৰু অফিচৰ পৰা সঞ্জোজ হাউচলৈকে চেণ্ট গ্ৰেভেল ৰাস্তা 25 লাখৰ দিছে আৰু কৰামুৰ বৰ্ডৰ পৰা অফিচলৈকে 25 লাখৰ চেণ্ট গ্ৰেভেল ৰাস্তা হৈছে হাইস্কুল আৰু মডেল হাইস্কুলটো মডেল হাইস্কুল 3.5 কৰোৰ হৈছে আমি গোবিন্দ ছাৰক ইমান ধন্যবাদ দিওঁ যে আমাৰ কৰামুৰ বাগানত আমি ইমান গৰীব দুখীয়া মানুহবিলাক আছে যোনটো নেকি স্কুল যাওঁতে আমাৰ পানেৰী টংলা যাব লাগে সেইটো মডেল স্কুলটো আমাৰ কৰামুৰত দিলে যাতে আমাৰ আদিবাসীবিলাকৰ যেটো টকা পইচাৰ সমস্যা হয় আৰু সময়ৰ সমস্যা হয় এইটো বস্তুটো বহুত ভাল কৰি দিছে তাৰ কাৰণে গোবিন্দ ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ দিওঁ আৰু বহুতখিনি কাম হৈছে আমাৰ কেথলিক চাৰ্চত 11 লাখৰ কমিউনিটি দিছে আৰু বেপ্টিষ্ট চাৰ্চ চেলম বেপ্টিষ্ট চাৰ্চত 11 লাখৰ কমিউনিটি টয়লেট দিছে আৰু এমজি বেছি উন্নত মানে কৰামুৰত হৈছে কৰামুৰত হৈছে আৰু এমজি এনৰেগা হিচাপ নাই আৰু ৰেচন কাৰ্ড হিচাপ নাই 17 বছৰ কালত ৰেচন কাৰ্ডটো পোৱা নাছিল বহুত গৰীব দুখী মানুহে ৰেচন কাৰ্ডটো পাইছে আৰু অৰুণোদয়ৰ হিচাপ নাই আৰু এনেকা কালভাৰবিলাক বহুতো আছে ঠিক আছে এইটো কৰামুলত আদিবাসীৰ কাৰণে বহুতখিনি কাম কৰিছে গোবিন্দ বসুমতাৰীয়ে কিন্তু বৰলা প্ৰাইমাৰী হিচাপে আদিবাসীবিলাকৰ কাৰণে আজিৰ দিনত গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰীয়ে কি কাম কৰিছে আগত ৰিহন থকাত যিটো কাম হৈছিলে সেইটোতো কাম আমি দেখাই নাই 17 বছৰ ধৰি কিন্তু গোবিন্দ চন্দ্ৰ ছাৰে অহাৰ পিছত আমাৰ ভৰলা VCDCৰ আণ্ডাৰত যিবোৰ কাম হৈছে নহয় আমি হিচাপ দিব নোৱাৰোঁ মানে এনেকুৱা কাম হৈছে ছাডেনলি আমাৰ কি কয় আমাৰ আদিবাসী কমিউনিটি হল দিলে তাৰপিছত আদিবাসী জনবসতি এৰিয়া যেনেবা কি ক'ম আমাৰ ছাগলীঝাৰ এৰিয়াত আমাক মডেল টয়লেট দিলে তাৰপিছত ছাডেনলি আমাৰ কি কয় ডাঙাল বস্তিত আদিবাসী শ্বহীদ ভৱন দিলে তো তেনেকুৱা বহুত আছে আমি হিচাপে নাই তাৰমানে এনেকুৱা কাম কৰি দিছে তেখেতে যে 17 বছৰ আমি পোৱা নাছিলোঁ আদিবাসীসকলে যিহেতু নিজাববীয়াকৈ যে আদিবাসী মানুহক দিব লাগে সেইটো এৰিয়াত ঠিক তেনেকুৱা মানে পোৱা নাছিলোঁ আমি 17 বছৰ ধৰি কিন্তু এতিয়া পাই আছোঁ আৰু আমি ভাবোঁ যে এইবাৰো প্ৰমোদ ছাৰক জয়যুক্ত কৰিবই আমাৰ মানুহ কিমান সাজু 100% সাজু আছোঁ আমি হয় नंगौ जितु दिनैनि जितु मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव गोबाङानो गोबां बाथ्रा बुंबाय आरो बेयाव दङमोन आंजों लोगोसे नैबे 38 नं जि भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय मोनथाम प्राइमारिनि जितु रायजो राजाफोर फारियै शान्तिपुर आरो बरला आरो बेजों लोगोसे जि अदला प्राइमारि बे प्राइमारि मोनथामनिफ्रायबो जितु रायजो राजाफ्रा बेयाव दिनै गावबा गावनि जि बिबुंथि बेखौ होबाय आरो जों हाबाफारि लाना फैदोंमोन जि रायजो राजाफोरनि उदां सोंथि बे समाव आङो बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय सोरांसार बगलारि